Happy Teachers Day लोगोफोर आङो दा Teachers Dayनि एसे स्कुलनि प्रग्रामावहाय थांनो ओंखारबोबाय आरोना दिनै देलायबाय Teachers Dayनि मुङाव खाथियावनोखा जोंनि कवाटार खाथियावनो पेरेन्टसफ्राबो फैबाय ओमफ्राय नै स्टेजआबो नै बे खाथियावनोखा प्रग्रामा जाथ'वाखै दासो फैगासिनो आरोना फैबाय ओंखारनानै Happy Teachers Day. शुक्रिया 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 आज जो भी है हमसे है आपकी ही बदौलत आपके समर्पण को शुक्रिया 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 नै जा Teachers Dayनि बेदर संगासिनो अमा बेदर दायो अमा बेदर भाजा मोनजागोन आरो ओरै नाहर संग्राया थाव साव होआखै पुरा सिम्पोल संनो नांगौ अमा बेदराव थाव होआलासिनो संदो and our friends. Thank you for helping us grow, learn and succeed. Your influence extends far beyond the classroom and we are grateful for everything you do. Let's take a moment to appreciate the tireless efforts of our teachers. Let us show gratitude for their patience, kindness and generosity. They are truly the unsung heroes of our society. So, let's celebrate our teachers today and every day. Let's make them feel special, appreciated.
Trai đây này ada yang lain boleh karena itu Dia mau kamu tak? Mamita, bring that plastic. There, big one. Now, I call upon Mr. Himesh Sorgari for the vote of thanks. Please come on the stage. फरायसुला फरायसुलिफोर आरो बिमा बिफाफोर नोंथांमोननि अननायजोंहाय आङो गोबां नैबे प्रेजेन्टफोरखौ मोननो हाबाय आरो सारनि अननायजों गाहाय फोरोंगिरि अननायजों बेखौ मोननो हाबाय बेनिखायनो टिचार्स डेनि मुङै जायफ्रा होबाय गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरबाय आरो जोंनि मानगोनां सार प्रिन्सिपाल आरो आंनि गासैबो फोरोंगिरिफोरनिसिमबो दिनै टिचार्स डेनि मुङै आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ जासिहरबाय। फेसबुकाव लोगो मोनबाय, इन्सटाग्रामाव गलिबाय, वाट्सएपआव सानैजों